बारह खावसे बादि गारसा लाफोनो सुनो खिबुचाय खिलाबायाव बिदिबो खालायदो जोङो ओंखायनो मावथारनांगोन आरो बिसोर थगायनो हाया थगायनायबो नङा आरोखि बिसास दंखायो थगायनाय नङा आरो थगायना बे जालायबाय एबार सल' खिथानोसैलाय आं सल'आ जोंनि आंनिनो जानाय गथ'आ रेमगोन आरोखि आंथ' बिखौनो सम सम आलासि जायो नालाय सानसेखालि गोजां बोथोराव जि खुवा खुनाय आलासि जाहैदोंमोन आरोखि ओमफ्राय आङो अखानायै फुङावनो आहा सुपार गाखोनांगौ खारजोनाव थांदोंमोन आरोखि खारजोनाव थांथारनांगौ अननायबो बिखुनजोआ दे साहा फुदुंनानै लोंहरनोसै लोंलांदो दे फुदुंनानै लोंहरबाय जाबाय आहा सुपार गाखोनांगौ दाना थांबाय जायखिया दाना मा जाहैबाय थांबाय बे मोसौ गाइखेर सोंदों थांबाय आन्दोर मुन्दोर खुवा खुनाय खोथा नायस्लाबा माया बुरै बुरै मा खालायगोन दाना मोसौ दाब्राखौ सेरखांबाय मोसौ दाब्राखै गाइखेर सेरजायो नुस्लाबाय खुवा खुनायजों नुस्लाबा खुवा खुरै मानसि दाना मोसौआनो जोगारबाय फोथा फोथि मा जाखो आं सानदों माबाफोरसो जाबाय नामा माबा सिमलाबायनानै नायबा लेथेर फेथेर माने जंगा बे गाइखेर लाग्रा मगथ' लेथेर फेथेर मानसियानो आइदि मा जादों मोसौ जोदों होनबाय बय मोसौआ जाबाय नैबे दामब्रासो आं बुजिलाबाय दामब्रा बोरबो मावफ्रांदों बे गेम गथ'ना दा जाबाय रायजोफोर फोजोबसैलै ना मेरला दंबावो जोंहा नै जोंहा पार्टनार दंबावो बेहाबो बुंनो मोनाबा रागा जोङो बेहाबो बिराद खुद्रिनो दङ आंबो दा बारा बुंग्रायाव गावनो बुङा बुंनो मोना होनदों दा आंखौ दा मटर सिङाव जा रायख'लाङो गावहाल' जि आवगायबो बुङो आंहा बुंनोबो खान्थिना बिदि साननानै थायो आरोखि जायो दा जायखिया रायजोफोरा आं बेखौ खावलायनोसै बे खेबसेखौ जेरैखिजाया देरहादों मिथिबाय देरहादोंबा देरहानाङा दा खोथाया जाहैबाय मालाबासो मालाय राजखान्थिनि मानसिफ्रा राजखान्थिनि बुंलांबाय दा मालाबासो जोंना लाइना फैलायबाय महरखौथ' सिनायखाबाय नङा होनबा नामखौलाय मिथिना मिथियाखै मा नाम सोरबाबा साम' होनो सोरबाबा जयला जेन्टेलमेन होनो सोरबाबा दाउखा होनो सोरबा मस्क' होनो सोरबा माबा मा होनो आंनि मिथिलाबो आंबो मिथिया आंनि बिमा बिफा बंस'आव मिथिया एखमबा सोरबा आलासिया थानानै गाबो बिदिनो बे दाउखानि मा बबे जाखो होनैनो न'नि मानसिया मिथिया सोर दाउखासैलाय बेबादिबो जायो दा बेबादि जायो गथ'ना आंथ' बिदिनो गोबां जानला मोनला गाग्रोम गुग्रोम सुग्रोम बिदिनो जि सिनेमा गाबाय जि फांसन गाबाय एलबाम गाबाय आंनि हिसाब गैला आंनाव ओरैनो आन्दाजाव हिसाब दं आरोखि 80ता गाबाय आरोखि सिनेमा गानाया दा बिदि गायै माखासे रलफोरखौ नोंसोर नुखाबाय नङा होमबा आंना रला खालि बे हिन्जाव बोनाय बिखुनजोजों माबा माबि बिदिनो जाब्रहैनाय सोरबा रुवाथिखौ बोनाय सोरबा एक्ट्रिसखौ बोनाय बिदिल' नङा होमबा मोजांखौथ' मोनखाया मोजां रलखौ मोनखाया सोरबा गानो लुबैबा मालाबा गाय फैसा होनानै गा होमबा नोंसोर मिथिगोन दा बेबादि गाज्रि रलखौ मोनो आरोखि बेनिखायनो आंना नामफ्रा एसे उसुदा मोनदों आरोखि दा गानायाथ' गाबाय दे रायजोफोर नोंसोरथ' आंखौ बिराद मिनिबाय सिनेमा नायनानैबो मिनियो आरो मोगथाङावबो मिनिबावबायसो नङा होमबा दा आंहा मोनसे दुखु दं रायजोफोर दुखुआ मारै आंथ' बिराद सिनेमा गाबाय दे खिन्थु आंखौ आंनि जाथि खुरमा बंस'आ बैखर खालायनो नागिरबाय रायजोफोर आंखौ बैखर खालायनो नागिरबाय खारना मानो आं बैखर खालामनांगोन रायजोफोर आंथ' बिदिनो जानला मोनला गाबाय नालाय रला गाज्रि मोनबाय नालाय गाबाय नालाय दाना जोंनि बाहागि बंस'फ्रा गावफ्रा हाबाफ्राव सोरनिबा मस्का बबेबा मिथिं दावथिनाव
बुंजागौ जाहैबाय नोंसिनि नोंसालाया उमुगा मा सिगां सिगां मा फाव खालामबाय ओइ बाना हो होनना बुंनो गावसोरखौ जोंनि आदै आयंखौ होनो जाहैबाय बिदि हिनजावफ्रा लाजिनानै आंबो दाना न'आव रायफैयो दाना हाबाफ्राव रायो ओइ जोंनि दाफैदोलै नोङो होननानै गावसोर थादेरबानो आंबो रायो आरोखि थादेरनो होननानै आंहा बैखर आरोखि होनबा बैखर जानांगौ नामा रायजोफोर आं गानांगौ ना गाना सिनेमाखौ गानांगौ दे गानांगौ आरो बेराफारसे जालायबाय बिखुनजोनिसो आलासि जायोबा बिखुनजोआबा ज' लोगो लानानै माबा जमा जानानै माबा मोनसे टारगेट लानानै थाखायो टारगेटआ मानो बै जेरै जोंखौ आंखौ दंस'ग्रा खायनांगोन बिसिनाबो हरैजाय बिखुनजोनिफ्रा जाथि खुरमाया एकदम ओरैबायदि रायख्रेबदों होमबा आङो बिसोरनोबो रायजादों बिसोरनो ज' आंखौ रायख्रेबो है जावसिना हामद्रायासै बेबायदि मोजां जायासै नोंनि माखासे रल लानायफ्रा गारदो होनो ओरैबो रायजादोलाय हरैबो बिखुनजोजों आरो न'आव फैफिनदोलाय एखमबा बिदिनो सिनेमा गायसै फांसन गायसै फैनोसै न'आव बिसिया ओरैबायदि सिंसि रागाजों थाखायो गोथाव गोथाव थानानै फैलायबाय जोंनोबा माबा मोनसे मेथाइखौनो लाबोआ माबा बेदरखौनो लाबोआ माबा जिनिसखौनो गस्ला माबाफोर बिदिनो बायनानै लाबोआ गावहाल' गोथाव गोथाव थांनानै जायो बिसियाबो ओरैबायदि रायख्रेबनाय बायदि जमना थाखायो आरो मोनसे सन्देह दंबावलाय थांलायबाय मालाय बिसिया माबा एक्ट्रिसफोरखौ सोरखौबा गोसोथोआबि थांलाया माबा बिदि सन्देह दंलाय आंखौ जोंलाय मानो गोसोथोलाबायनांगौ जों हाबा जाखानाय मानसिया मानो मालाय एक्ट्रिसखौ मानो गोसोथोलांगौ दाबो नङा होमबा गोसोथोग्रा सोरबा सोरबा बे थाखा फैसा मालिक सोरबा मन्थ्रिफ्रासो बिराद हिनजाव गोदान लालाबायनो दंलै आंथ' दंमोन जोंना बे ओरैनो माबासो एक्टिंसो जों बिदि गोसोथोलाबायनाय माबालाबायनाय नङा दा आंना बे आरोखि घटनाया रायजोफोर दा सिमा गायै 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 गानानै दिनै आङो न'नि फारसेबो सोरलां बोरलां न'नि मानसिबो रायजा ओरैबो जेबो गैया ओरैबो जेबो गैया दा नोङो एखमबा बाद होनो सानदोंमोन रायजोफोर आं गाला नामा बिदि सानदोंमोन मानो होनबा आंबो एसे सिन्था खालामदों माथो गाबाबो मोनजाया मालाय बै आगोलनि जायफोर माने मेथाइ खनग्रा जोंना बुदां बर' बिनय सोरबा दैखर बे जाग्राफ्रा साख्रिबो गैया बाख्रिबो न'बो गैया थैलायलांबायसो सोरबा सोरबा दैखर थैबाय साख्रिबो गैया न'खरावबो जेबो गैया आंबो बिदिसो जाग्राफ्रा मालाबा अमाफोर दाननोसो नाफोर फाननोसो जानो सोलाब्रा बिदि गिलायलाङो आरोखि जोंना बे आदा फाजाया एक सिना गाग्राया बाजार माबा मुला मैगं बेगर माबा फानग्रासो जाबाय आरो जोंनि बे आबादनि फुथुला मास्टारफ्रा माबाफ्रा सोरबा सोरबाथ' दाबो बिदिनो माबा मैगं फानो रिक्सा सालायो सोरबा बिदिनो ना दानो अमा दानो होनबा बेबायदि जोंखौ एफा गोबाव गोदोनिफ्राय नुबोबाय जों खस्थ' खालामो बे सरकारफ्रा मानो नायस'ना रायजोफोर जोंहा खुद्रिनाय दंलै ओंखायनो रागा जोंना दिनै थंब्लेट ओंखारनाय जादों मिथिबाय बे 17 बोसोराव जायफ्रा सासन खालामदोंमोन गभर्नमेन्टआ जोंथ' माबा मोनसे इंगेज खालामना होनांगौ ना एरेन्जमेन्ट खालामनांगौ नङामोन हयथ' बबेबा स्कुलफ्राव थिसनना हो बबेबा डिपार्टमेन्टफ्राव थिसनना हो बबेबा दूरदर्शनफ्राव बा रेडिअ सेन्टारफ्राव जोंनावथ' बिदि रेडिअ सेन्टार माबा माबि मेरला दङ बेफोरखौ एसे नायनानै थिसनना हर कालसारेल अफिसफ्राव बिदिखौ हराखै बेबो हराखै आरो ग्रेड 10आवथ' दाबुंसै बोरै स्लिम खालामजोबो मोनथिला खाथाखौ मोना गावसिनि न'खरनि मानसियाल' बख'यो कयबार बख'यो बोसोरफ्रामबो क'क्राझाराव लालाय गावसिनि न'आव लालाय क'क्राझाराव लालाय बिसिनि नामाव लाय फिसाजोनि नामाव लालाय फिसालानि नामाव लालाय खालि बिदिल' नायबाथाय लिस्टआ बिदिल' ओंखारो बे आरोखि दा बेबादि 17 बोसोराव जोंबो जेबो एरेन्जमेन्ट खालामगासिनो नालाय जाफुनांगासिनो बेराफारसे जोंनि कालसारा आरोखि बर'नि हारिमुफ्रा आरोखि सिनेमा गाग्रायानो हक मेथाइ खनग्रायानो हक मोसाग्रायानो हक बा आखिग्रायानो हक मानो बेखौ फोथांना लाखिनांगौ नामा दिनै मास्टार गैया फोरोंग्रा इन्सट्राक्टर गैया स्कुल गैया सोलोंनो गोसोबा गथ'फ्रा बहा सोलोंनानै बोरै रोंगोन बहा सोलोंनानै रोंगोन नंगौना नङा गथ'फ्रा सोलोंनो गोसो जायगाखौ मोना मास्टार खनग्रा सोलोंनो स्कुलबो गैया दासो नैबे आर्ट कलेजआ जानोसै खोनादों जाबाय नामा बेथाराबा दाबो बेथन मोनाखै मास्टारफ्रा बेहाय आर्ट कलेजआव मिउजिक फाइन आर्ट कलेजआव बे बिराद गोबां आन्दलन जों माबानिफ्राय माबाबोनाय आरोखि खुलिबोनाय बिसोरहा सोरबा सोरबा मास्टारफ्रा हिनजाव जानासो थांलाय लांसै गैला साख्रिया दाबो जाया
बेखौथ' खमसे खम गभर्नमेन्ट खालायदोंमोन नङा होमबा बहाय मास्टारफोर ओंखारदोंमोन बेहाय सोलोंग्रा ओंखारदोंमोन थिनदोंमोन बेखौबो नायाखिसै बिसोरो दासो नैबे बिटिआर सुथियाव जाबाय आरोखि दासो लाफांदों आरो गथ'जों जोंना आं खुलुमनोसै दा जोंनि बायबा बे स्कुल कमिटिनो कलेज कमिटिनो सियार मन्थ्रिबाबो बेबो मावखै नायदो बेफोरबायदि दा ओंखायनो जोङो खुलिनानै हारिमुवा दिनै रागा जोंनानै बे 17 बोसोराव जेबो मोनाखिसै बिसोर मा थाबावनो नावा थैथां जेरै थंलेट ओंखारगोन जै जों थंलेट ओंखारबाय बुदा मलर फैला आं नैबे थाम्फै दाग्रा मैया दाखालि सोरबा सोरबा थंलेट थंला देवलायबाय ओंखारलाजोब्बाय नुबायना नुदोंना नुवाखै मैया दाखालि नुबायना सोर सोर ओंखारदों खिथानोसै नामा खिथानांला ना मैया टिभिआव नुबाय डाक्टार मोनायाव बे दिफुर राबा ना मा गथ'नि बे गलपारा ना मा हाग्रामा स्कुल थालायना ओरैनो जागासिनो खर' थिखांगासिनो खोथा थुलायनानै बबेबा मिथिनाव थांफागासिनो बेथ' माबाजों गलपाराजों गथ'जों बिटि गिटारजों गोग्लैयानानै जोंनि ओनसोलाव गैया माबा मोनसे लायजानांगौ खोमा बेहा माबा मोनसे बियो हरबाय खोमा ओंखायनो फैदों आरो दाब्ला माथ' मा बुंखो आं जेबो खोनायाखै बिसोर बुंनाया मा गावसोरनो रिपर्टारबो जायो माबाबो जायो ओमफ्राय बिदिनो मथा मथि बैसोनि जानानै बुंबाय आरो बिसोरो थारमाने बिसोरो गावसोरनि खोथा आरो गावसोर जेनेबा गावसोरनि गोसोजों ओंखारदोंसै जोंबो बिदिनो ओंखारदों जोंखौबो दाबुंसै नङा होनबा खिन्थु जों जै कमप्लेन ओंखारनाय लोगो लोगो रिएक्सन जाहैदों बबेबा जायगायाव टावार नांहैदों बै गोजौआव टावार नांहैदों ओंखायनो बिसोरखौ नागिरदों दा नागिरनो गोनां जादों नङा होनबा दा बेफोरबायदि गथ'या ओंखायनो जों दिनै थब्ल' ओंखारबाय हारिमुवाबो जोंहाबो थांना थानांगौ खोथा नङा होनबा बे फाग्लाफ्राबो सिमाग्रा बेदर बंग्राफ्रा माबाफ्रा मानो ओंखारलाबायदों बिसोर सानगोन आरोखि नङा होनबा खिन्थु जोंहाबो मोननांगौ दंखायो मानो गैया ना एफा गोबाव बे बड' आन्दलनाव 35 बोसोर 40 बोसोर इन्डियाबो एनडिबिआनो हक एबसुआनो हक जायखियाथ' बर' जाथिनि आन्दलन खालामदोंमोन ना बेवहायबोथ' जों हारिमुवा मेरला ख्रिस्टि मोसादों मेथाइ खनदों मेरला दामफादों देफादों मोसादों आं हां लाबासो बुंलायलांनो जोंबो ओंखारफादों जाबानो मोना नङा होनबा जोंबोथ' मोनफानांगौ ना जोंबो थांनानै थाफानांगौ ना दा बेबायदि हिसाबै जोङो ओंखायनो ओंखारदों आरोखि दा एफाग्राब मानसि थैबाय आन्दलनाव बुथारजाबाय दिनै बिटिआर सुथि जाबाय बेहाय जेबो गैया जेबो नाङा जेबो जाया माबाया होनलाबायना जों खारफालांसै नामा जों खारफालांनांगौ नामा जों बिदि जानला मोनला बुजिनो रोङि जानला मोनला बिदि जानला मोनला बुंग्रा मानसिफोर जों खारफालांनांगौ नामा जों खि जाम्बा एफा खस्थ' मोननानै जोंनि बिदा फंबाय थैबाय गामि दरसेयावनो साब्रै साबा बुथारजानाय दंलै बे आन्दलन मालायजों लोगो लोब्बा थांफालांना बुथारजालाबायनाय एनडिबि नामाव बुथारजायो एबसुनि नामा दङ बुथारजाबाय एफा थैलाबायनाया ओरैनो आदानि जालाबायनांगौ नङा जोंना ना एफा मानसि थैनानै गावनि बिदा फंबाय थैनानै जों दा बिटिआरखौ आदानि खालायनो ओंखायनो रागा जोंनानै जोङो थब्ल' ओंखारबाय जेरैखिया जोंना बिटिआरआ साक्सेस जानांगौ बिटिआर जानाय लोगो लोगो जोंनि हारिमुवाबो माखासे मावनांगौ बुस्थुफ्रा लासै लासै मावजाजोबगोन जों जेरैखिया गासिबो गिदिं खिदा सिथिं खिदा खालामनानै नारखेल नुथि खालामनो मावबोगोन जेब्ला जों गोदान फैयो आरो